हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै फैनाय जाबाय आंनि दा फैनायनि जाहोनानो जाबाय आङो ओरैबायदि गाज्रि मोनदों माने जोंनि बर' सुबुंफ्राखौ जोंनि सिख्लाफोरखौ होनाखै आं जोंनि बर' जाके हाबा जानाय मानसिफोर फिसाफोर गोनां बेफोरखौ आं ओरैबायदि दुखु मोनदों बेफोर मा जाखो जे जोंनि बड'लेण्डआवहाय माने जोंनि देशआवहाय आसाम देशआव मारै जाखो बेफोर मा गावनि जास्ट कन्टेन्टनि थाखाय गावनि फैसा मोननायनि थाखाय गावखौनो गाव नांगा अबस्था देखायनाय गावखौनो गाव सिङाव जेबो गानालासिनो मोसानानै सोमावनानै देखायनाय टप पेन्ट गाननानै मोसानानै देखायनाय 10 साल 8 साल बोसोरनि गस्ला गाननानै मोसानानै देखायनाय नोंथांमोना भिडिअखौ देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आरो नोंथांमोना आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना मोजाङै खोनासं आरो आंनि चेनेलावहाय फैनानै साबस्क्राइब खालामो आरो फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकाव फल' खालामनो हागोन आं नोंथांमोननो दिनै मोजां बुंलांनोसै दा जोंखौ गुबुन हारिया जोंनाथ' दा देश गैजाया नालाय स्टेट गैजाया ओंखायनो गुबुन हारिफ्रा जोंखौ मारै खालामो मिथिबाय जोंखौ दा मा बुङो कसारि बुङो गोसोआव ला कसारि बुङो जोंखौ दा ओंखायनो जोङो बे कसारि बुंनायखौ नागारनो थाखाय जोङो गावखौनो गाव स्ट्रं खालामनांगौ ससियेल मिडिया बा जिखुनु प्लेटफर्म जिखुनु जाया मानो जोङो गावखौ स्ट्रं लाखिनानै मोजां कन्टेन्ट आरो भिडिअ बानायना हगारनांगौ नोंसोरबायदि बेफोर बिमा सानै साथाम बिसोर हिनजावफोरबायदि गावनि बुस्थुफ्राखौ जेबो गानालासे सोमावना देखायनाय बेफोरबायदि जाया होमब्ला मा सानगोन जोंखौ गुबुन हारिफ्रा मा सानगोन जोंखौहाय गावसिनि देशआव माने गावसिनि स्टेटआनो जोंनि थाखाय बेस्ट बेफोरबायदि जाया जोङो सिगांनिफ्राय जोंनि आबै आबौआनो दारायबोदों जोङो बड'लेण्ड नांगौ ओंखायनो जोङो बड'लेण्ड नांगौ दा जिखुनु मोनसे मोननै फिसा फिसौ सक्ति होआ मानो अब्लाबो जोंनि बड'लेण्ड दारायनायखौहाय जों नागारनो नाङा मिथिबाय रायजोफोर जोंनो नांगौ बड'लेण्ड बेखायनो जों नागारनाङा फिसा फिलु दा UPPL सक्ति होबाय जोङो माने बिटिआर सक्ति होबाय जों बेयावबो गोजोन गैयाना बे गासैनिबो थाखायसो बे बिटिआर सक्तिया बेखायनो जोंनोहाय नांगौ बड'लेण्ड आलाग स्टेट आसामनिफ्राय नांगौ जोङो 50-50 खोनाबाय नोंथांमोना जोंनो आसामनिफ्राय डिभाइड 50 नांगौ जोङो जिखुनु जोंनि बड'लेण्ड माने जोंनि बर' रायजो नांगौ जाहाथे जोंनि बर'फ्राबो गावखौ हारिनि थाखाय गासिन वर्ल्डआव इन्टारनेशनेल जोंनि हारिखौ जोङो जाहाथे रिप्रेजेन्ट खालामनो हायो जोंनि बड'लेण्डनि मानसिफ्रा रावनिबो खम नङा होननानै देखायनो हानाय बिदि नांगौ जोंनोहाय स्टेट नांगौ जोङो बेखायनो जोङो ससियेल मिडियाफ्राव गोदाव सोराव भिडिअ हगारनायखौ गार आरो गोदाव सोराव गावजों गाव नांलायनायफ्राव गार आं दाख्लै साननैसो नुदों आरो बेफोरबायदि सोरबा सासेया सिजौआवहाय साहा लोंनाय कापमाखौ सिजौआवहाय होना दोनदों आं मिन्थिया बेयो हिन्दु ना ख्रिस्टान जोंनि माइन्डआवहाय जोंनि बर'फोरनि माइन्डआव हिन्दु ख्रिस्टान लाबोनो नाङा जाहाथे लाबोनांगौ जोंनि माइन्डआवहाय बर' जों गासिबो बर' जोंनि थाखाय जोङो स्टेट नांगौ जोंनो बड'लेण्ड नांगौ बे बाथ्राखौ जोंनि माइन्डआव सोनांगौ जों दानो गावजों गाव नों ख्रिस्टान नों हिन्दु बेफोरबायदि जालायबाय थायोब्ला गुबुन हारियाबो नोंथांमोनखौ माने जोंखौ जों बर' हारियावहाय अट लागायनानैबो जोंखौ नांलायहोनो हागौ जोंखौ गावस्रालायहोनो हागौ हिन्दु ख्रिस्टान डिभाइड खालामनो हानांगौ नायदो नोंथाङा बेफोरबायदि जाला हिन्दु ख्रिस्टान डिभाइड जाला जोंनि बड'लेण्ड जोंनि सिमाङा जोंनि हास्थायनाया जोंनि आबै आबौनि सिमाङा बोरै जोंनि जाफुंगोन जेनेबा बड'लेण्ड नांगौआ बेखायनो जों हिन्दु ख्रिस्टान होननानै नांलायनो नाङा मालाबाबो जाय मानसिया गाज्रि फट' हगारदों जेन'बा नोंथांनि हिन्दुनि थाखाय आंनि ख्रिस्टाननि थाखाय बिदि गाज्रि फट' हगारदों बे मानसिखौ सिदा थांनानै एक्सन लानांगौ हमनांगौ बे मानसिखौ नोंथाङा मानि थाखाय बेफोरबायदि गाज्रि फट' हगारदों बिदि होननानै हमनांगौ जाय हगारग्रा बेखौ हमनांगौ
नोंथांमोना गासिबो गावजों गावनि कमेन्ट हरलायनानैसो नोंथांमोना नांलायो बेफोरबायदि जाया जोंनो बड'लेण्ड नांगौ आखानो जाय गाज्रि फट' हगारदों जाय बड'लेण्डनि थाखाय गाज्रि बेखौ हमनांगौ बेखौ माने मोजां लामा देखायनांगौ बिनि थाखाय सुद्रायनायखौ फैनांगौ इदि बेखायनो गावजों गाव नांलायनायखौ बाद हो जोङो बड'लेण्ड नांगौ खालि जोंनि मोनसेल' सिमां बड'लेण्ड आरो बड'लेण्ड बेखायनो नोंथांमोना बर'जों बर' नांलायनो नाङा आं बिनि थाखायनो आरो बे भिडिअखौ नायदो नोंथांमोना दहायनो हगारनानै नायग्रा मारै मोनखो बिनि रायाखौ आंनि कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय बे जा भिडिअ बानायना हगारदों बिनि बारै मिथिबाय जोंनि बर' हारिफ्रा बिदि जानाङा जेनेबा जोंनि दा स्टेट गैया जों दा खुला गैया जोङो दाउसिनफोरबायदि बिरनो थाखाय जोंनिया जेबो मैदान गैया बेखायनो जोंनिया दा ज' जायगा होदों आसामा जों बेयाव जोंनो थागिबि अब्लाबो जोङो माने हास्थायबाय थानांगौ जोङो बड'लेण्ड नांगौ होननानै जों दारायबाय थानांगौ आरो आंनि बुंनाया बेसिनोसै आंनि बुंनायाव मारै मोनखो नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालामबानो जाबाय जायफोरा आंनि बुंनायनि थाखाय गाज्रि मोनदों आं सरि जायफ्रा आंनि बुंनायनि थाखाय मोजां मोनदों बेफोरो कमेन्टआव लाभ हरबानो जाबाय टेक केयार बाय बाय जय बड'लेण्ड जय बोराइ बाथौ बाय बाय ओइ सनाफोर आंनि मेगनाव नोजोर होनानै नायनाय नोंसोरो लाब दङ नामा जेबो लाब गैया हिनजावफोर जेबो लाब गैया लाइक कमेन्ट शेयार खालामा